एबसुआ बर' बिजोंनि सोलोंथाइखौ लानानै गोख्रोङै हाबा मावगासिनो दं। बिटिसिनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव दुलाराय बर' फरायसा आफादा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिजों गासै 1000 गुदि फरायसालिफोराव गोसो गुदुं फोरोंगिरि थिसनना बेसेन नाङै फोरोंथाइ होनायखौ बेखेवबाय थानाय बादियै दिनैबो क'क्राझार जिल्ला एबसुआ सालाकाथि दख'रा एबसुनि हेफाजाबाव सालाकाथि दख'रानि सिङाव थानाय 356 नं नादांगारि गुदि फरायसालियाव जिल्ला हिसाबै बेसेन नाङै फोरोंथाइ होनाय मावबादाखौ बेखेवनाय जादों। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, गाहाय नेहारारि खनीन्द्र बसुमतारी, सोलोंथाइ नेहारारि सोमावसार बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि माखासे दैदेनगिरि, सालाकाथि दख'रा एबसुनि गासै बिबानगिरि, गासै फरायसाफोरनि दिथागिरि, बिमा-बिफा आरो ओनसोलनि साननो हनो गोरों गुन गोनां सुबुंफोराबो बाहागो लाना हाबाफारिखौ गाहामैनो जाफुंसार जाहोयो। बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गुन गोनां आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि जोङो प्राय 17 बोसोर दिनै आगान सुरबोबाय। क्लास 9 आरो 10 नि मटिभेशन केरियार काउन्सिलिं आरो फ्रि कचिं क्लास स्पेशल कचिं केम्प खालामनायनि गेजेरजों मेट्रिक लेभेलाव जों नुबाय जे जथेस्थ' जोंनि जे रिजाल्ट बे रिजाल्टआ मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोननायनि संख्या, लेटार, स्टार मार्क, डिस्टिंक्शन आरो 90 एबभ% मोननायनि संख्या दायो बारायबाय। प्राय 2000नि खाथि जों मेट्रिकआव बोसोरफ्रोमबो जों फार्स्ट डिभिजन मोननो हानाय बर' बिजोंनि माने स्कुलाव जोङो नुनो मोनबाय आरो बेयाव बिमा बिफा, फोरोंगिरि, फरायसा फरायसुलि बयनिबो नाजानाय दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेनि थाखाय हाबा मावबाय थादों। दा गुबुन फारसेथिंहाय जों नुदों जे जोंनि गुदि फरायसालिफोरनि अबस्थाया मोजां नङा आरो दिनै जोङो नुबाय जे गोबां बर' बिजोंनि फरायसालियाव सारा आसाम नाङै फोरोंगिरियानो गैया। बबावबा सासे फोरोंगिरि, फरायसाया 50, 60, 70नि बारा दङ खिन्थु फोरोंगिरि गैया, टेम्परारि एटाचमेन्ट होनानै दोनदों आरो बेजों गुन गोनां सोलोंथाइया मालाबाबो जाफुंनाय नङा। निउ एजुकेशन पलिसि भारतआव लाबोबाय, गोदान सोलोंथाइ बिथांखि मादार टां मिडियामनि सायाव बांसिन गुरुत्त' होनाय जादों आरो दिनै बर' बिजोङा क्लास 10 सिम जोङो फरायगासिनो दङ आरो बेयो क्लास 12 सिम जानो थांगासिनो दङ। बेबायदि अबस्थायाव जुदि फोरोंगिरियानो गैयाब्ला, फोरोंगिरियानो सासेल'ब्ला आरो मोनबा क्लासाव 25टा साबजेक्ट फोरोंनांगौ 5 घन्टानि समाव, बे मालाबाबो सम्भब नङा। दा फाउन्डेसन लेभेलाव, प्राइमारि लेभेलाव गुदि फरायसालियाव जुदि गुन गोनां सोलोंथाइ मोनाब्ला, जेखौ नेवता सोलोंनांगौ, सानखान्थि सोलोंनांगौ, ABCD सोलोंनांगौ बा दा गुबुन गुबुन जिफोर बिथिंफोर दङ, साबजेक्टफोर दङ, सम मथे बे माने थाखो खथायाव जुदि बे फोरोंनाय जायाब्ला बे फरायसाया उननि समाव थांनानै बियो फरायसालि गारगोन बा बियो ड्रप आउट जागोन, नङाबा बियो नांगौबायदि मोजां रिजाल्ट खालामनो हानाय नङा, गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय बे बन्सित जागोन। दा बेखायनो जोङो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ जों खावलायबोदों जे टेटनि गेजेरजों टेट पास जाना थानाय जेसेबां भेकेन्सि पजिसन दङ बेखौ फुल फ्लेजेड एपइन्टमेन्ट होनानै आसाम सरकारा गावनि बिबानखौ रुजुननानै फोरोंगिरि थिसननांगौ आरो फोरोंगिरि गैयै सिंगल टिचार स्कुल बिनि जेंनाखौ फोजोबनांगौ। आसाम सरकार, बिटिआर सरकारा टेट एपइन्टमेन्टखौ होआखै नङा, होबाय थादों, खिन्थु बियो साफिसियेन्ट जायाखै। जोङो दाबि दैखांबाय आरो जेब्लासिम बे एपइन्टमेन्ट प्रक्रिया जाया बा सरकारनि खामानिया बिराद स्ल' आरो जोबोद डिले जायो। दा बेखायनो जोङो माहारिनि बिबान, सामाजिक बिबानखौ जोङो रुजुननानै, जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि सायाव खामानि मावबाय थादों, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो जायफोरा टेट पास जानानै दङ, जायफोरा BA, BCom, BSc जाबाय बा मास्टार डिग्रि खालामबाय, सोरबा DLED लानानै दङ, सोरबा BEd पास खालामनानै दङ, बेबायदि टिचारफोरखौ नागिरनानै फ्रि अफ कस्ट भलुन्टारि 1000 आसाम नाङै बेबायदि फरायसालियाव जोङो एपइन्टमेन्ट होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ फोरोंहोनायनि बेबस्था जों खालामगोन आरो बिनि गेजेरजों जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिया गुन गोनां सोलोंथाइ मोननो हायो आरो बेखौ जिउआव बिथांमोना साफा साफा सुबुं धोन हिसाबै गावखौ गायसननो थाखाय मोजां सोलोंथाइ, गोग्गो सोलोंथाइ, गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो। बे उद्देश्यजोंनो जोङो आरम्भ खालामदों। दिनै सालाकाथिनि बे नादानगुरि LP स्कुलाव क'क्राझार तितागुरि BOनि सिङाव बेयो गोलैयो आरो बेयाव जों नुबाय जे 70नि बारा स्टुडेन्ट दङ, खिन्थु टिचारा सासेल' आरो बे सासे टिचारजों 70 जन गथ'फोरखौ फोरोंनाया मालाबाबो सम्भब नङा। दा बेखायनो जों क'क्राझाराव दिनै जागायबाय, गुबुन गुबुन जिल्लायावबो जागायबाय आरो बे कन्टिनिउवासलि नैबे 1-2 मासनि गेजेराव बे कमप्लिट जागोन। गोजोन्थों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि
बे जोंनि मोनसे कमप्रिहेन्सिभ मिशन आरो बेयाव सामाजिक दिगै समाजखौ जोङो गासै बिथिंजोंबो सांग्रांथि लाबोनाय एवारनेस खालामनाय बे जोंनि मोनसे मिशन आरो बेयाव जों बुंदों जे बर' मानसिफोरनि सुबुं अनजिमा खमायलांनाय बर' मानसिफ्रा माने सम जायैनि सिगांनो माने गोबां माने जाथायाव गोलैनानै जिउ जोबनो गोनां जानाय बाहेरायाव खामानि मावहैनानै थालांनाय हिउमेन ट्राफिकिं जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां मानसि दिनै लानानै थाङो गोबां प्रल'भन होनानै साख्रि होगोन गोबां माबा माबि बाथ्रा बुंनानै लाङो आरो जोंनि मानसिफ्रा रिटार्न फैफिना फारसेथिं जोंनि जायगायाव हाबा जानाय मानसिफोरा बा जोंनि आइजोफोरानो होन बा जोंनि हौवाफोरानो होन माने गुबुनजों खारफालांनाय बेबायदि माखासे ससियेल माने बेयाव टेनसना जेब्लाबो दङ आरो जों नुदों जे उन्दै उन्दै जायफोर लाइमोन जायफोर स्कुलाव 8, 9, 10आव फरायदों जायफोर हायार सेकेन्डारियाव फरायनानै दङ बै मानसिफ्रा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों जोंनि साखाथि फाखाथियाव थानाय गुबुन समाज गुबुन हारिनि सेंग्राफोरजों थांनाय बा जिनाहारि खालामजानाय बा जिनाहारि खालामजानानै बुथारजानाय बेबायदि माखासे थासारिया गोबां दिनै बारायनायनिफ्राय बारायदों आरो बे मानि थाखाय बारायदों जों बेखौ आइडेन्टिफाइ खालामदों माखासे मबाइलनि कारनावबो जादों माने इउस अफ माने मबाइल बेखौ मोजाङै बाहायनो रोङैनि थाखाय मालाबा थाखा फैसानि प्रल'भन होनानै सोरजोंबा थांफानाय बेबो जादों आरो बिनिफ्राय बिमा बिफा गारजेना सांग्रां जानांगोन समाजनि गामि आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि धोरोमारि गौथुमफोरा धोरोमखौ जेरैबायदि सिबिनायाव गोसो होदों बा धोरोमखौ माने गेजेरजों समाज फोसाबनायाव जेरैबायदि गोसो होदों नैबे जि मोनसे सामाजिक मोनसे बियादि बायदि समाजनि मोनसे बेमार बायदि जि मोनसे थासारि नुजादों जे गुबुनजों थांफानाय गुबुनजों खारफालांनाय गुबुनजों जिनाहारि खालामजानाय बिनि सायावबो स्ट्रंलि जों मोनसे नोजोर होनांगोन आरो हाबा मावनांगोन आरो बयबो जुदि ओंखारबोनानै हाबा मावोब्ला जों बेखौ गैया खालामनो हागोन आं गासैबो बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला आं गासैखौबो खावलायदों जे खुनु कारनाव बेबायदि माने गाज्रि पन्था गाज्रि लामाखौ जाहाथे लाया आरो जिउखौ आद्रा माने नोङो आस'खान्दा खालामनो गोनां जाया बेखायनो बयबो बे फारसे सांग्रां जानांगोन आरो बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों आखाइजों जोङो प्रयजन जायोब्ला जोङो दमन खालामनोबो गोनां जागोन आरो बेयाव समाजनि मानसिफ्रा बा बे गार्जेनफ्रा जोंखौ गाज्रि मोननानै लाब गैया गोबां समाव जों माखासे स्ट्रिक्ट एक्सन लानो बाध्य जायो खिन्थु जोंनि बिमा बिफाफ्रानो जोंनि माहारिनि आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ गाज्रि मोननायखौ जों मालाबा जोङो नुनो मोनो दा बेखायनो समाजखौ थिग खालामनोबा माखासे माने गोख्रों निति आरो गोख्रों आखाइनि गेजेरजों दमन खालामनोबो बाध्य जागोन गोजोन्थों दुलाराय बर' फरायसानि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोननि जेनाखि हाबाफारि लादों जोंनि फरायसालियाव बेनि थाखाय आं बिथांमोनखौ आंनि फारसेनिफ्राय आरो जोंनि एसएमसि बडिनिफ्राय आङो गिबियावनो साबायखर होग्रोबाय दा जोंनि 352 नं नादांगुरि गुदि फरायसालियाव आं जेब्ला साख्रियाव जयेन लाफैयो 2015आव अब्ला 3 फोरोंगिरि दङमोन बे 3नि गेजेराव 2आ रेगुलार आरो सासेया टेटनिमोन आरो टेटनि कन्ट्रेक्चुयेल टिचार बेनि उनाव 2016आव माने आनलाकिलि गाहाय फोरोंगिरिया गावनि देहायारि प्रब्लेमनि थाखाय बियो फरायसालियाव फैनो हायाखै जोङो टेटनि टिचार आरो आं जों सानैजों स्कुलखौ मेनटेन खालामदों आरो बिनि उनाव 2017नि फेब्रुवारिहालागै जोबनायहालागै मानगोनां टेटनि कन्ट्रेक्चुयेल टिचाराबो रेगुलार जानानै बिथाङाबो थांबाय बेवहाय माने फोरोंगिरिया 2 दङमोनब्लाबो सासेयाथ' पेरालाइसिस जानानै दङमोन ओमफ्राय सासे कन्ट्रेक्चुयेल टिचाराबो थांनायाव बेवहाय आं हारसिं जादों आरो दा आं हारसिं जानायाव गामिनि गोनां रायजो राजाफोर आरो एसएमसि बडिया गामिनिफ्रायनो सासे गथ'खौ एंगेज खालायना होदों आरो अनारेरि बेसिसाव दा बे अनारेरि बेसिसाव जाय फोरोंगिरिखौ एंगेज खालायनानै होदों बिथाङा दिनैसिमबो दङ बे फोरोंगिरिखौ लानानैनो जों सानैजों थाखोसेनिफ्राय थाखोबासिम गोबां फरायसाफोरखौ जों मोजाङै मोजां जों हानायसिबां जोंनाव जेसेबां केपासिटि दं बे केपासिटिखौ लानानै जों गथ'फोरखौ सामलायबोदों आरो क श्रेनिनिखौ मानगोनां अंगनबादि वार्कार आरो बिथांनि हेल्पार बिथांमोना फोरोंबोदों आरो बेबायदि फोरोंनाय लेखायैनो हयथ' गथ'फोरा जिखिनि रोंनांगौ बेखिनिखौ बांद्राय रोङाखैब्लाबो मथा मथि फोरोंनायखौ जोङो जोंनि फारसेनिफ्राय फोरोंनानै गथ'फोरखौ दिनैसिम माने जोंनि फरायसालिनिफ्राय
फारि फारि बारग'होगासिनोबो दं आरो दा बेवहाय आं मोनसे मोनदांदों दा गंसे फरायसालियाव सासे फोरोंगिरिया माने एसेबां बुरजा गथ'खौ माने बेहाय रेसिय' हिसाबैबो अनेक गोबां जायो आरो बेखौ नायोब्ला बै सासे फोरोंगिरिया बे गथ'फोरखौ मोजां क्वालिटि इडुकेसन होनायाव हयथ' जथेस्थ' फोरोंगिरि हिसाबै बियो नङा आरो दा आंनि बुजिनायाव माने गंसे गुदि फरायसालियाव मिनिमाम साथाम बा साब्रै बेबायदि फोरोंगिरि थायोब्ला हयथ' जों जे साबजेक्ट सरकारा थि खालायनानै होदों बे साबजेक्टफोरखौ जोङो प्रपारलि आरो पारफेक्टयै फोरोंनो हागोन आं बेखौ मोनदांदों आरो दा जुदि गंसे फरायसालियाव सासेल' फोरोंगिरिबा बेवहाय हयथ' गुनगथ' बा गुन गोनां फोरोंथाइ होनायाव गथ'फोरखौ एसेबाबो उन जानानै थागोन बा थालांगोन बेखौ आं मोनदांनो मोनदों मानो होनोबा मोनसे क्लासाव सासे फरायसाब्लाबो बिनि साबजेक्टफोरा खम नङा साबजेक्टआ माने सासे फरायसाबाबो बिनि साबजेक्टफ्रा बे जेरै दं एरै बे थाबाय थायो आरो खमायनो रोङा माने एनरलमेन्टआ जेसेबां दं बे बेलायाव साबजेक्टआ जेरै दङ सासे फरायसायावबो माने साबजेक्टआ बेनोबो थायो बेनिखायनो आं सान्दों आंनि फारसेनिफ्राय माने आं नोंथांमोननि गेजेरजों मोनसे मेसेज होनो सान्दों मिनिमाम जोङो क्वालिटि इडुकेसनखौ जोङो सान्दोंब्ला माने प्राइमारि लेभेलखौ जों एसेब्लाबो माने लिटारेसि रेटखौ लिरनो फरायनो माने सानखान्थि साननो बेफोरबायदि बेलायाव जोङो राफोद जुदि खालायनांगौब्ला जोंनो प्राइमारि लेभेलावनो साफिसियेन्ट फोरोंगिरिखौ जों एंगेज खालायना होनांगोन बेखिनि खोथाखौ आं सान्दों आरो अब्लासो जोङो फरायसाफोरखौ मोजां माने गुन गोनां माने सोलोंथाइ लानायाव मदद होनो हागोन बेखौ आङो मोनदांनो मोनदों आरो देग्लायनि 2022-23 एकाडेमिक इयार हिसाबै माने क श्रेणीयाव 11 जन दं दासिमाव हयथ' फैबावनो हागौ आं बेखौ बुंथ'नो हाला ओमफ्राय थाखो 1निफ्राय थाखो 5सिम गासै 60 फरायसाफोर दङ आरो दा फरायसालिनि आं गाहाय फोरोंगिरि हिसाबै बेखिनि खोथाखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मिथिहोबाय आरो